हेलो लोगोफोर माबोरै दङ आसा खालामो इसोरनियाव बयबो मोजाङै दंना लोगोफोर आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर आङो दिनै आंनि मोनसे गोदान भिडिअआव बयखौबो बरायना लाबाय लोगोफोर आंनि भिडिअआ बेनो लोगोफोर दिनैहाय मानि मा बुंबावनो आंना लान्जाया नै गालां जादोंमोन नालाय बिमाजों गालां जायोबा माबायदि जानानै थायो थारमानि आङो बेंकआव दसे थांदोंमोन आरोखि ओमफ्राय बेखौ फात्ता होआखै आङो नङाबाथ' फुरा लान्जायखा जै मिथिबाय लान्जाय गालां जानानै माबायदि जादों आङो बेखौ नोंसिनो खिन्थादों लोगोफोर आंनि लान्जायखौ ओरैबायदि अबस्था बिमा गैयाबा नायदो ओरैबायदि मेंब्रां गेलेनानै दङमोन बियो फैनानै आथिं आखाइ सुनानै होबाय आं ओमफ्राय दा नै माखौ जानो नागिरदों बे बोरै नों मा जानो नागिरदों बाबा गालां जाबा मा मोनो खिन्थाहरलाय लोगोफोरनो मामिनि लोगोफोरनो खिन्थाहरलाय खाजा मोनजायो ओमफ्राय बैयो मा जिनिस जुस देलाय हरलाय खिन्थाहरलाय आं थालांबा मामिया बिदि लाबोयो आंनो होनलाय आं थालांबा मामिया बिदि लाबोयो देलाय ओमफ्राय हाथाइखौ खिन्थाहरदो दे आंना हाथाइया बायबाय होनदो आंना हाथाइया बायबाय होनलाय मिनिदावखा उन्दैया ओरैबायदि गाजा फिसा दे थाब फुनसै जों ए नै नोंना आंनावसो दंहाय थावा बोरो बाबा नों सा लोंदोंना लोङाखै बाबा लोंदों गालां जानानै गांसेव सेव जानानै थादों आंनि फिसा दे देना आथिङा थाव फुनि जायोबा दे दौहरदो ओरैनो दाबोखासै आंखौ नांलायो दाबोखासै गालां जानायनि खालार नुदों गालां जानायनि खुसिजों क्रिमा जा गरमना दिना फांखा होबाय आं आइसो बोरै आरो खिन्थालाय नायलाय क्रिम फुननांगौनि मोखांनि अबस्थाया साफा मेथाइ जानायनि दागि नांजोब्बाय बे क्रिमखौसो फुनगोन ना बे मेथाइनि क्रिमखौसो मोखाङाव फुनगोन दा बुंलाय अबे क्रिमखौ फुनो मोखाङाव बेखौ होमबा गोखै जानानै खुगाया सुहैदो थां नङाबा नोंखौ एन्जरा मेथाइ होननानै बोनानै लांसिगोनसो एन्जरा माउसा बिदि नङा बैयाव था बाथौआव थांथा खम जारला बेजों बे बुकखौ मानो टेबोलाव दोनखोथाय बियो उन्दैया
फरायनो हादोंमोन खोमा बेखौहाय आंहाबो जि दै गांबाय आयै दैयानो लोंबाबो गांगाला बाल बाबा गेस सुबाय देदे हरबाय सुबाय र' गन्थंआ हाबसोलांबाय नै गन्थं गोलाव जा गन्थं गोलाव जा गन्थं गोलाव जा गन्थं गोलाव जा रोंगोलै र' मेगनाबो लादायदाय जा र'ना ओमफ्राय खुगा मारै जानांगौ खथेब थेब ना गालाला गुसेब गुसेबखौ खथेब थेब होनो खुगा खथेब थेब जा आंनि फिसाना खर'आलाय खेबस' खावना लावदुम थेब दादां नोङो बिमा गैयाबाबो आराम देलानानै थानांगौथ' मिथिबाय देरबायना नोङो सेंगा जाबायना नों सेंगानो ए आयंनो आयनानो नुहैगोनलै बाबा आयंनो आयनानो बिबो थां फांखानि बाराबो ओरैबायदि गरम न' गरमबानो फांखायाबो गरमसो जाखायो जोंना माथो खालामबावनो लोंसै लोगोफोर एसे थान्दा जाथोंसै फैदो बाबा नोंहाबो लोंदो ओरैबायदि गगा मोनदों आङो थेवबाबो बेखौ लोंनो लुबैनानै लाबोबाय गरमनि जुनैनो आङो ओरैबायदि सिम्पोल दङ लोगोफोरनो जेबो गाननो हाया आङो गरमाव हायाखै फैलाय फैलाय दे मोजाङै लों ओरैबा आंनि बायदि बिमाजों समान जाथारबाय मोजां लोंनो हाया नोङो सोबदो जाफिथों बिमाखौ अनना अना नों बिमाखौ अनना अना अनो माबायदि अनो मोजां मारै मोजां बिदि दा नोंलाय गस्ला गानस्लायनांसिगौ गानस्लायदो हाननानै थां र' सोलोंनांगौथ' गस्ला लंपेन्ट गाननायखौबो सोलोंनांगौसो बिमाया गानहोबाय थानो मोनाना दे देरखाबाय दोनथ'नानै गानदो दे गस्लाखौथ' दासो गानखादोंमोन गाननाया नोङो
आङो लेखा फोरोंसै लोगोफोर गोलोमजोब्बाय नै ओरैबायदि गरम फांखायाबो ओरैबायदि दुरबल माने भल्टेजआनो खम जायो दा बिराद बयबो सालायनाय ना बेखौ लेखा फोरोंसै आङो लोगोफोर दे ओमफ्राय भिडिअखौ आङो लाथ'नो हाला आं बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर दे नेक्स्ट भिडिअआव आरोबाव लोगो मोनलायफिनगोन ना मा बुङो लोगोफोर बाय बाय